बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर खालामनानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ राजखान्थियारि फोसावदिंनायनि थांखि लानानै फैगौ 1 एप्रिलाव बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोरनि ग्रीन फिल्डआव नुजाथि फैगोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैगोन थावनियाव आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ हरखाबै दावबायफैनानै सुरात लाफैदों आरो क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रशनजों लोगोसे क'क्राझार पुलिस थानानि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों आयेन आब्रुथिनि सायाव गुवारै सावरायलायनायबो जादों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। आसाम विधानसभा बिसायख'थिनि गोख्रों बारहुंखानि समावनो क'क्राझाराव हरखाबै गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सं दाननानै क'क्राझार पुलिसआ मैया थांनाय समबारखालि फुंबिलियाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलनिफ्राय गंथाम AK-56 राइफलजों लोगोसे गंथाम मेगजिन, गर 157 राइफल गोथां गुलि आरो बस्थासे माइरं लोगोसे थाव बानलु आरो जोमग्रा कम्बलफोरखौ बोखांनो हादों होनना पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। लोगोसे क'क्राझार जिल्ला पुलिस बिबानगिरि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बिटिएडिनि आइजिपि LR बिष्णोआ बुङो दि सुलुंनिफ्राय खौरां मोननानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभानि दैदेननायाव हानजासे पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजोंनो गोदानै जोनोम जानाय हाथियार हमग्रा हानजा NLA-नि हाथियारफोरखौ बोखांनो हादों होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि आथिखालाव हाथियार हमग्रा हानजाया एम बाथा आरो बक' मुंनि मोननै हानजाया गुदु हाग्रायाव थाखोमानानै दङ। बिसोरनि सायाव गोख्रोङै सं दानगासिनो दङ होननानैबो बिथाङा बुंथियो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि बे खेबाव कंग्रेस दोलोनि दैदेननायाव महाजोतआ आसामाव सोरखार दागोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि गिबि खोलोबआव जानानै थांनाय बिसायख'थियाव महाजोतआ 30निबो बारा मासि मोनगोन आरो गासै मोन 70निबो बारा मासि मोननानै सोरखार दागोन होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि जुदि महाजोत दोलोआ दिसपुराव सोरखार फैयो अब्ला गरखा हारिनि थाखाय आलादायै काउन्सिल दाफुंनानै होगोन। बिनि अनगायैबो मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो थाखाय BPF दोलोआ नाजाबाय थादों आरो सोरखारा गोहोआव फैयोब्लानो बेफोरखौ मावफुंगोन होननानैबो खोथा होदों। बिनि अनगायैबो माद्रासा फरायसालिफोरखौ हिमन्त बिश्व शर्मायासो बन्द खालामदों, बेखौ भारत सरकारा बन्द खालामाखै होननानैबो बिथाङा बुंथियो। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। UPPL दोलोनि थाखाय गोजोनथाव खौरां। मोनसे समनि बाक्सा जिल्ला BJP दोलोनि लेङाइ आफादगिरि महरै गोख्रों खामानि मावबोनाय लोगोसे 2015 मायथाइनि BTC बिसायख'थियाव 26 नं दारांगाजुलि मण्डल BJP दोलोनि बिजाथि महरै गोख्रों बाहागो लाबोनाय आरो 2020 मायथाइनिफ्राय दारांगाजुलि ब्लक BPFनि नेहाथारि महरै खामानि मावबोनाय रिंसार बर' बिथाङा मैया थांनाय 29 मार्च समबारखालि UPPL दोलोनि मावनाय नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जइन जाफैबाय होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे आरोबाव इउनाइटेड क्रिस्टियान फराम बिटिआरआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बिटिआरआव साफ्रोम खृष्टियान धोरोमारिनि गासै सुबुंफोरखौ थोंजोङै BTCनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोखौ बिधानसभा बिसायख'थियाव मदद खालामगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होदों। दानिया फैबावदो दुखुनांथाव बाथ्रा। 2 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बर' बिजोंनि गुबुन गुबुन खौरां बिजोंनि थाखाय खौरां बुथुमनानै दुखु खस्थ' खालामबोनाय बाक्सा जिल्ला सिमला हालामनि फाख्रिगुरि गामिनि थागिबि बर'नि खौरांगिरि मुस्रि लासन बसुमतारीनि आंगो फिसाज्ला SK बसुमतारी बिथांनि न'आ हरखाबै मैया थांनाय 29 मार्च समबारखालि बेलासि समाव गोब्राबै बारनाय बारहुंखाजों बुखारजायो होनना खौरां मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथायखौ बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोसे बिथाङा बिटिआर सोरखारा नायफिनोब्ला मोजां जागोन होननानैबो बुंथिहरदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव।
लामा दालां लुनायनि मुङाव चन्दन ब्रह्मआ 10 खेबसो फिथा हास'बाय होननानै केंकोरबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद फोरमायथिदों। लोगोसे 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव 3 नं सिडली बिधानसभा बियाबाव चन्दन ब्रह्मखौ बैकट खालामनो थियारि जादों सानजा एंकोरबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिसायख'थिया सफैनायनि सिगांनो चिरां जिल्लानि मावखुलिनि 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय केंकोरबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा चन्दन ब्रह्म आरो BPFनि हेंथायै धरना होनायखौबो नुनो मोन्दों। दानिया फैबावदो बाक्सा जिल्लाजों लोगोसे BTR ओनसोलावनो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे आयदाजों हारिमु गेलेमु बेफोरबायदिनो माखासे हाबाफारि खुंफुंनाय जायो। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आवबो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आखान्थि नेहाथारि कास्तम बसुमतारी बिथाङा फोरमायना होयोदि हारिखौ जौगाखां होनोब्ला हारिमुखौ जोंनो गोनांथार। बिनिखायनो हारिमुवा बर' हारिनि आमाय थुख्लु होननानै बिथाङा बुंथियो। बे मावबादाया बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि। बे मावबादाखौ बड'फानि बोसोन बायदि दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांगोन होननानै बुंथियो बिथां कास्तम बसुमतारीया। आरोबाव फैबावदो थांनाय 28 मार्च खालार रबिबार खालि उदालगुरि जिल्लानि पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं नासनसालि गामिनि अमल बर'खौ सिनाय मोनै दुथांफोरा हरनि 9:30 रिंगासो समाव गाज्रि रोखोमै जखम खालामना गालांदों। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोलनि थागिबिफोरा गिखांनाय मोन्दों। 69 नं उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय नासनसालि गामिनि बेफोरबायदि जाथाया बिसायख'थिखौ लानानै मुगैथाव गाज्रि थासारि सोमजिखांहोनो नाजानायखौ मुरमेला प्राइमारि BPFनि आफादगिरि कुलेन बर' आरो प्राइमारि बिसायख'थि फोसावदिं आफादनि आफादगिरि दिजु बर', मिरु BPF आइजो गांखंनि CWC सोद्रोमा जयमती सतगियारिया बे जाथायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। दानिया फैबावदो बाक्सा जिल्लानि तामुलपुर हालामाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो गाजा गोमजायै हलि फोरबो फालिनायखौ नुनो मोन्दों। हलि फोरबोजों लोब्बा लाखिनानै हाजार हाजार UPPL दोलोनि मददगिरिजों बाइक रेलि लानानै जथायै तामुलपुर ओनसोलनि मन्दिर, बाथौसालि, नामघर बायदियाव हानै रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ खबर लादों। लोगोसे रायजो राजाफोरजों हलि फोरबोनि गोजा गुफुर गोथां गाबजों हलि फोरबोखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। दानिया फैबावदो मनेस्वर दैमारि बिथाङा सनानि आसाम बानायनो थाखाय BJP, ACP आरो UPPL दोलोनो भट होनानै देरहासार खालामनो रायजो राजाफोरखौ खावलायदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।